दा मानोना मानसिनि मोनफ्रोमबो जोङो इसोरखौ बोराइ बाथौखौ जोङो साफ्रोमबो मानसिफ्रा मोननो नाजायो। बेनिखायनो बे जाबाय इसोरजों इसोरजों बुंखाथारो। इसोरा जोंनि बे बुहुमाव जुदि बे जाथारनि गेजेरजों दङ। बेनिखायनो दैदेननायानो जों मानसि इसोरा नाजादों। इसोरा नाजादों। जों बेखौ फोथायनांगोन। ओंखायनो इसोरजों इसोरखौ फोथायनानै गोसो गोरबोजों मानिनानै जों जेब्लाखि आरज खालामलांबाय थानो हायो, जोङो माबा नङा माबा मोनसे जों फिथाइ मोननो हायो। दा बे हिसाबैनो जोङो इसोरखौ सरासनस्रा सुबुंफोरा मोनथाम लामाजों मोननो नागिरो। गिबि मोनसे लामाया जाबाय जाय मानसिया गोसो गोरबोजों इसोरखौ फोथायनानै मानिनानै गनायनानै इसोरादि दंथारो बे बाथ्राखौ फोथायनानै गोसो गोरबोजों सिबिनो हायो। गोसो गोरबोजोंनो इसोरखौ सानफ्रोमबो गाबज्रिनो हायो, आरज खालामनो हायो। बे सिबिनायखौनो सेथि थाखोनि सिबिनाय होननानै बुङो। बेखौनो गोरों गोराफोरा बयनिख्रुइ इसोरखौ मोननो नागिरनायनि साबसिन लामा होननानै बुङो। जों जायखौ असमिया रावै उत्तम श्रेणी होननानै बुंनो थाङो। बेनिफ्राय जों नैथि मोनसे लामाया जाहैबाय जों इसोरनाव बावनायनि सिगाङाव बावनाय समायाव जोङो माबा नङा माबा मोनसे होनानैसो जों इसोरखौ सिबिनो लुबैग्रा माखासे हानजा दं। जेरैबायदि जों इसोरखौ खुलुमनो समायाव बिबार दायसे बावाब्ला, माबा माबि गोथाव गोथाव फिथाइ सामथाइफोर बावाब्ला, गाज्रि प्रसादफोर होनानै बावाब्ला जोंनि गोसोआ गोजोना। जों दा जोंखौ खालामगासिनो दङ। जोङो आफा इसोरखौ बोराइ बाथौखौ सिबिनाय समाव बिबार दायसेब्लाबो बावथारनो मोनोब्ला, धुप दायसेब्लाबो लागायनानै जों खुलुमनो मोनोब्ला जों गोजोननाय मोनो। आरो बेबायदि माखासे बावथाय होनानै सिबिनाय बे खान्थि, बेखौनो गेजेर खोलोबनि इसोरखौ मोननो नागिरनाय लामा होननानै गोरों गोराफोरा बुंलाङो। हारसानि रावै बेखौ मध्यम श्रेणी होननानै बुङो। बे गेजेर थाखोनि बे मोनसे लामा इसोरखौ मोननो नागिरनाय। बेनिफ्राय थामथि मोनसे लामाया जाहैबाय जायफोर मानसिया गोसो गोरबोजों इसोरखौ फोथायनो हाया, गोसो गोरबोजों मानिनानै इसोरखौ खुलुमनो हाया, जायफोर मानसिया माबा नङा माबा मोनसे बावथाय होनानै बिबार बावनानै खुलुमनो मोनाब्ला गोजोना, बिनि अनगायैबो